Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय जों दिनै बोराय बुरै सानैजों लाफा मैद्रु सारनो नागिरदों दा नोंथांमोनहा जुदि इन्टारेस्टेड बा जासिम नायलांबाय थादो थावदो लोगोफोर जों सिगाङाव ट्रेक्टरजों होदोंमोन माखासेखौ ट्रेक्टरजों हालेवबाय दा जोङो माखासेखौ खदाल बा एवनानै एसे सारसिगोन दा बेनि सिगां जोङो हासार होनादों गोबोरखि हासार बेले आंना बुरिया लाबाय हासार सारबाय एसे गोबोरखिखौ जाहाथे मैगङा मोजां जायो बेनि थाखाय सारना लाग्रोबाय आरो नैबे दं नै जोंना गामलायाव बेसरनि गुन्द्रा होनो आरो बेखौ थारमाने बेसरखौ थाव खालामनानै मोननायमोन बियो दा बेखौ सारबाय एसे दा बेसर सारखांनानै आरोबाव गोबोरखि एसे सारदेरबावसै एसे गोबोरखि हासारखौ एसे जावखांबावबाय मावथिथार आंना होनजाबा एसे ओंखायनो फुंनो रोंथ्राखिसै बारा मावनायखायनो एसे दा सारबाय नै गोबोरखिखौ सारना होबाय गोबोरखि हासारखौ हिनजावफोर गायबा मोजां जाथारो ग्लाव ग्लाव जाथारथोंसै एसे हिनजावफोर गायबा मोजां जायोना मैद्रुफ्रा मैगंफ्रा आंबो नैबे एसे बहाबा खम जादों बहाबा नामावबो एसे खेलाबाय आंबो निफ्राय एसे हाग्रा दंमोन बेखौ खनबाय आं एसे नङाबा रज'गोन ना मैगंनि सिगां बेसे गावसो सिगां रज'हरगोन बेनिखाय गारबाय एसे हासारखौ मोजाङै होथारसै जों जाहाथे माने मैगङा एसे ग्रोम ग्रोम जाथारथोंसै सानै होथारबाय जों एसे बोलो होनानै मोजाङै गोसो होनानै होथारसै मैगंखौ बायनो हालाना दामाबो बारा जाथारबाय एकदमबारे बेखायनो गोसो होनानै मावथारसै हासार होखांनानै हा फुरुंनो थाखाय जों नैबेखौ लाबोखाबाय नै हा फुरुंग्रा बेखौ लाबोनानै रेडि दोनखाबाय नैबे जाहैबाय लाफा बेगर बेखौ जों फोनोसै दा बारा बुरजा गैथ'आ नै बेखौनो एसे फोनोसै ट्रायनो फोनोसै बेखौ मोजां गारलासो मोजाङै जाथारथोंसै एसे ट्राय होथारबाय आं मोजाङैनो सारना होबाय आं आंना सारनायानो जोब्बायानो बेनो लास्ट जाहैबाय दा बेखौ सारनोसै जोब्बाय आंना सारनाया दा सारखांनानै नै आङो नांगोल लाबायानो बिसिनि एसे हाखौ गुरै खालामसै फुरुंनानै ओमफ्राय बेनि सायाव बोगोन दा आङो नै नारबाय बेजों एसे गुरै जाखाबाय नालाय बेजों थाब एरबाय एसे मोसौ हालबो गैया नालाय उफाय गैया बेजोंनो मावनांगौ जाहैबाय ट्रेक्टरबो बांद्राय होबाय थानो हाला दा बेजोंनो जाथोंसै मैगङा आंना नारा जोबनोसैयानो नै जोबनाय लामायाव जाबाय जोबनोसैयानो जोब्बाय आंना दा हा फुरुंनाया जोब्बाय आरो दा हा फुरुंखांनानै आं नै मै बोनोसै मोसौबो गैया नालाय दा आंनि फिसाजोखौनो नै गाखोहोनानै बेखौ बोनोसै एसे मैयाव जिरायहोबाय आङो बोनोसै बेजोंनो मै होनोसां
हा समान जाथोंसै एसे मोसौ गैया मा खालामनो मानसिजोंनो होनांगौ जाहैबाय गिलिर जानायनि जाहाथे बेनि थाखाय गाखोहोबाय आङो फिसाजोखौ बोबाय दा गिलिरथारबो बोनो हाया थ' बोखांबायानो आङो नै मैखौ जोंना हाया गोजोबायानो जाबायानो थ' दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो माबायदि मोनदों कमेन्टआव फोरमायहरदो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांमोनहा सिगांग्रो नुयो थ' दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर भिडिअ उनाव लोगो मोनफिनगोन बाय बाय